दिनैनिफ्राय 3 माहनि सिगाङाव गुवाहाटी नोगोराव फासि लानानै थैनानै थांबाय। बिनि दुखु दाहायावनो बिमाया सैज्य हायैयाव नै दिनै आरो थैदों होननानै आंनिफ्राय आं बुंनो लुगैयो। फिसाजोखौ जोबोर अनोमोन, खस्थ' खालामनानै एसे एनै हि दानानै फाननाय रांफोरखौ फिसाजो फिसालाफोरनो बेबायदिनो हरोमोन। फिसाजोआ हथादै इमान रोंखा राखा गोरों जानानै थैनायाव बियो बिराद दुखु थादों। बिनि मोनसे मोजां जास्टिफाइ नागिरनानै गुवाहाटी दिसपुर थानायाव एजाहार होदोंमोन। दिनै 3 माह बारलांबाय, दिनैसिम बिनि मोजां फिथाइखौ मोननो हायाखिसै बियो। बिनि दाहायावनो बियो गावखौ सानस' हायैयाव ब्रेना खामानि जाया जालांदों। नोंथांमोननि सिगाङाव आं गिबियाव आंनिफ्राय बरायनानै लाबाय। आच्चा, दिनैनिफ्राय 3 माससोनि सिगाङाव गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायनाय सात्रिनि बसुमतारी सोमोन्दोआव आंनिनो फिसाजो जायो। बियो दिनैनिफ्राय 3 माहनि सिगाङाव गुवाहाटी नोगोराव फासि लानानै थैनानै थांबाय। बिनि दुखु दाहायावनो बिमाया सैज्य हायैयाव नै दिनै आरो थैदों होननानै आंनिफ्राय आं बुंनो लुगैयो। आङो न'नि हिसाबै आं मायंला मिथिनायाव बिथाङा फिसाजोखौ जोबोर अनोमोन, खस्थ' खालामनानै एसे एनै हि दानानै फाननाय रांफोरखौ फिसाजो फिसालाफोरनो बेबायदिनो हरोमोन। दिनै बिनि फिसाजोआ हथादै इमान रोंखा राखा गोरों जानानै थैनायाव बियो बिराद दुखु थादों। बिनिफ्राय बियो मा खारनाव थैनो हागौ, बिनि मोनसे मोजां जास्टिफाइ नागिरनानै गुवाहाटी दिसपुर थानायाव एजाहार होदोंमोन। दिनै 3 माह बारलांबाय, दिनैसिम बिनि मोजां फिथाइखौ मोननो हायाखिसै बियो। बिनि दाहायावनो बियो गावखौ सानस' हायैयाव ब्रेना खामानि जाया जालांदों। मैया बिराद गोसा जाब्रबनायाव हमनानै मानसिखौ लाखिनो हायाखै। बिदि अबस्थायाव बिखौ रोङिया हस्पिटालाव भर्ति खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय रोङिया हस्पिटाला हरावनो बिखौ ट्रेन्सफार खालामना हरनायसै बायहाटानि खाथियाव। ओमफ्राय दिनै फुंनि 6 बाजिसोआव रुंसारि जायो आरो। आं खोब बिराद दुखु मोनदों। आं बुंनो लुगैयो सात्रिनि बसुमतारीनि बिमा मन्जु बसुमतारीया फिसाजोनि दुखु दाहायावनो थैदो। न'आव रावबो गैला, रावजोंबो फन रायलायनो मोना, हारसिं बहुद आसा फिसिदोंमोन फिसाजोखौ। दिनै फिसाजोआबो थैदोंना थैयाखै, बेयाव सोरनिबा आखाइ दंखायो। बियो सोरनिबा माने ब्लेकमेलिं खालामनायाव थैदो। बेनिखायनो लेटलिबाबो आंनि मथेबा जास्टिफाइखौ मोनोबा जा गोदोरफोर सोमोन्दोनि बायद' मन्जुआ इनि जिउमाया सान्ति मोनगोन आरो आं फोथायो आरो। गुबै जाहोना जिहेतु बिमाया जिहेतु थैबाय होनना बुंदों, मा जाहोननि थाखाय जिहेतु जोंनि बेरामजों थैखो? बिमायाथ' बेबायदि बेमार गैफेरा, आरो गामिनि रायजो राजायाबो बुंगोन, जोंबो बुंगोन बेमार गैखाथारा बियो बि फिसाजोनि दाहायावनो थैदो होननानै आङो बुंनो नागिरो। बिनि खामानिया जाया जालांबाय आरो जेनेबा ब्रेना। दिनैनिफ्राय आंखौ 10 दिनसोनि सिगाङाव फन खालामदोंमोन जे उदैफोर फैसा दोङोबा आंनो 3000 थाखा नांगौमोन दरमा मोनदोबा होननानै। ओमफ्राय आं बुंदोंमोन आंहाथ' दरमाया जोब्बायनो होननानै। दे थेवबो फाय, नङा नोङो बुं फैसाखौ होगोनबासो आं थांगोन, दे फाय होनबा नों होननानै आङो बिदि लिंहरनानै आङो 2000 थाखा हरदो। आं दा नोरैबो बुंनो लुगैयो, बियो आङो जोंदो फनाव जायो मिथियो, जोंनोबो मोनसे मोननै बुंदो मानो फायदोंमोन होनना बुङोबा बि बुङो आं हि दानायनि हि फाननायनि फैसा मोनो होननानै। बियो हि दानानै फानो, खाब्रै खाबा मानसिनियाव बियो फैसा 4000 5000 बेबायदि फैसा मोनो। बियो बेबायदिनो इन्दि हि दायो। ओमफ्राय दिनैनिफ्राय बोसोरसेसोनि सिगाङाव फरेनारनि मानसि फैदोंमोन जोंनि गरेस्वर डिमाकुसियाव दावबायनो। बेयाव बिस्वजित सारआ बिथांनि न'आव सखननानै गुबुन हादोरनि मानसिफोरखौ नायहोदों आरो बायनाबो लांदोंमोन। बियो खसा खौरां, बियो उदैनिफ्रायनो सि दाखायो आरो मोजां मोजां कुवालिटिनि सि दायो। बियो गावखौ फोथायनानै बिसास खालामनानै मोजां मानसिनो फानो, बाखियाव होयो, बिनिफ्राय बि फैसाखौ मोना। बेफोरबो टेनसन बियो जे आं इमान खस्थ' खालामनानै हि दायो, गथ'नो फैसा हरनांगौ, आं सोरनिफ्राय बिना मोननो, आं मोननो थासेयावबो मोनालासिनो आं गुबुननिफ्राय धार खालामनो गोनां जायो। बेफोरो मेन्टेलि बियो हामा जादों। फिसाजोदोबो सेयार खालामनो हालिया, फनजों रायज्लायनो गैला, बिबो आंखौ दुखु होबाय, बिबो थैबाय। जायखिजाया फिसाजोनि दाहायाव बि थैदो होननानै आङो बुंनो लुगैयो। बेखायनो बि फिसाजोआ मा खारन थैखो बिनि जास्टिफाइखौ मोनबा हामगौमोन आरो।
सि दायो होनना बुंदों फाननायनि गोबां फैसा मोननो दङ होनना बुंदों ओरैनो बेसेबांसो फैसानि मोननो दंमोन बिथाङा खोब गिदिर फैसा नङा फानो बिदिनो फैसाबो मोनो थेवबो आरो आं मिथिनायाव खाथै खाथाम खाब्रैसोनो फैसा मोननो दोङो आरो आं मुंखौ लाथ'लिया गोनांथार जायोबा बेखौ प्रमान होगोन सोरनिफ्राय फैसा मोनो खारन जों बिसोरजों सोङाखैबो बे जोंनो बुंना गालांदोंमोन आरो जे हि दानाय फैसाखौ मोनबा नोंनो फैसाखौ बेक खालामना होगोन दे बेबायदि आरो दायो मा बुङो बे जिहेथु बिथांमोनखौ मा खावलायनो लुगैयो दायो आरो पुलिस प्रखाखनखौ मा खावलायनो लुगैयो आङो जोबथारनायाव गुरैयै प्रखाखननि सेराव आर'ज गाबो जे सात्रिनि बसुमतारिनि थैनायनि खारनखौ मिथिनांगौ आरो सात्रिनि बसुमतारिनि थैनायनि गुदियाव सोर दोङो बियो फुल माने फिजिकेलि पानिसमेन्ट मोननांगौ होननानै आं डिमान्ड खालामो आरो मोननांगौ नङाबा बेबायदिनो बेफोरबायदि गाज्रि गोसोनि आखुनि मानसिया बेबायदि आरो माने बोलो मोनगोन मावनो आरो गुबुनखौबो थुलुंगा होगोन जाहाथे बेबायदि दायनिगिरिया पानिसमेन्ट मोनोबाथाय गुबुनफोरा जाहाथे खाहक आगबारिया आं बेखौ नागिरो आरो